भारत हादरनि गाहाय बेंगिरि हादोर এখন সভা আয়োজন কৰিছিলোঁ। আমি অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে ভাৰতীয় মানে প্ৰথম নাগৰিক ৰাষ্ট্ৰপতি হিচাপে এজন মানে ST পাৰ্টি আমাৰ END দলৰ মানে প্ৰাৰ্থী মানে দ্ৰৌপদী মুৰ্মু ডাঙৰীয়ানীৰ মানে জিকাটো নিশ্চিত। এই হিচাপে আমি আমাৰ ফালৰ পৰা জিকাটো নিশ্চিত বুলি ভাবোঁ। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 11 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 11 नि सोलोंथाय लानो खाबु होदों। आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723
8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जागाजग खालामनो हागोन।